बाक्सानि सिमलायाव हायुङारि फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फालांगि हेंथायारि सान फालिदों। दिनै 2024 मायथाइनि 26 जुन बे सानखौ जों बयबो मिथिगौ। दिनैनि बे दिना हायुङारि फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फालांगि हेंथायारि सान आरो बे सानखौ मुलुगनाङैनो फालियो। बेबादिनो दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय 127 नं राजा लामायाव बाक्सा जिल्ला डिस्ट्रिक्ट हाब फर इम्पावरमेन्ट अफ वुमेननि बानजायनायाव बे हायुङारि फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फालांगि हेंथायारि सानखौ फालिनाय जादों। बे हाबाफारियाव साफागुरि ओनसोलनि गासै गंबा फरायसालिमाफोरनि बाहागो लानाय आरो पुलिस बिफान 22 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' आरो गंबा फरायसालिमाफोरनि गाहाय फोरोंगिरिफोरनि गोख्रों हेफाजाब होनायाव बे हायुङारि फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फालांगि हेंथायारि सान फालिनाया रोखोमसे गोलाव हानजा सुनायनि गेजेरजों जानानै थाङो होननानै बाक्सा जिल्लानि मिशन कर्डिनेटर सन्तोष रामसियारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। मख'नो गोनांदि बे हायुङारि फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फालांगि हेंथायारि सान फालिनायाव बे साफागुरि ओनसोलनि गासै गंबा फरायसालिमाफोर फारियै खख्लाबारि साफागुरि फरायसालिमा, खख्लाबारि सिनियर सेकेन्डारि स्कुल, खख्लाबारि जौसिन गेजेर फरायसालि, एक्सेलेन्स एकाडेमि आरो इन्सपायार एकाडेमिया बाहागो लायो। फुंबिलि समाव सिमला रुरेल स्टेडियामनिफ्राय जागायनानै सिमला आरो हजुआ ओनसोलाव गासै 5 किल'मिटारसो गोलाव हानजा सुनाया जानानै थाङो आरो बे हानजा सुनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 20 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ। एगेन्स्ट एब्यूज डे बे हाबाफारियाव जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार आरो नासा मुक्त भारत अभियाननि दैदेननायाव सिमला ओनसोलाव थानाय गं मोनबा हाई स्कुल हाई सेकेन्डारि गासै कलेज जमा लोगो नांनानै आरो प्राइभेट कलेजफोरखौ लोगो नांनानै बेवहाय मोनसे फरायसुलिफोरनि गेजेराव एवारनेस केम्प लादो। गासै 3 हाबाफारि लादो। मोनसे सावरायनाय आरो उनाव रेलिनि उनाव नैबे दा लामायाव दिन्थिफुंनाय फावथिना बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों आसा खालामो दिनै जेरैहाय फरायसुलि बा समाजनि दैदेनगिरि बा सोलोंथाइ बिफाननि दैदेनगिरि पुलिस प्रशासननिफ्राय जोंखौ जेसेबांखिनि हेफाजाब होदो बे हेफाजाब होनायनिफ्राय जों सानना लानो हायो जे बुहुमनाङैनो गोसारनाय जि जौ जुवा ड्राग्स बा चाइल्ड ट्राफिकिं उन्दै बैसोआव हाबा जानाय माने गाज्रि थासारियाव समाजखौ लांनो नाजानाय बैफोरबायदि खामानिनिफ्राय जों एसेबाबो सांग्रां जानो हागोन होननानै आं सानो। आरो जिहेतु गासैनो समाजखौ दैदेननायाव जिहेतु लाइमोनफोरानो बाहागो लायो आरो दिनै लाइमोन बिथांमोन बा फरायसुलिफोरखौ लानानै जिहेतु डिपार्टमेन्टेलि जिखिनि एवारनेस लानाय आरो सोलोंथाइ अनुष्ठानफ्रा जिखिनि हेफाजाब होनाय आसा खालामो इयुन समफ्राव गासै बुहुमनांजों लोगोसे जोंनि नैबे कख्लाबारि साफागुरि बा सिमला ओनसोलफ्रावबो बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय एसेबाबो उदां जानो हागोन होननानै जों सानना लानो हायो। आथिखालाव जों नुनो मोनदों जे ड्राग्स बा निसा बेसाद लानानै गावनि जोंबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों दाखालिनि जिखिनि घटना जाबाय आरो बेफोरबायदि थासारियालागि जोंनि ओनसोलाव नुजाफैयाखैबाबो नाथाय 2024 मायथाइयाव सिमला थानायाव ड्राग्सनि एगेन्स्टआव 5 केस रेजिस्टार जादों होननानै जोंबो उदिस लादो। दा बिदि अबस्था जुदि फैयोबा जोंनि ओनसोलावबो ड्राग्सनि जिखिनि बाहायनाय बा जिखिनि फानलाय बायलाय बेफोरबायदि ओनसोला जायाखै नङा जादों। दाखालि बावैसो आंनि समस्तिनिनो मोनसे जायगायाव जिखिनि उन्दै बैसोनि जिखिनि सिख्लाफोर बा गथ'फोर लांखुमानाय बेफोरबायदि थासारिफ्राबो जोंनि गेजेराव जादों। दा आं आसा खालामो जों बयबो लोगो नांनांगोन डिपार्टमेन्टआबो सरकाराबो पुलिसाबो प्रशासनाबो सोलोंथाइ बिफानाबो समाजनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो सुबुंफोरा बे हाबाफारियाव जोंखौ हेफाजाब होयोबा निस्सय जों इनिफ्राय एसेबाबो उदां खालामनो हागोन होननानै आं सानो। थारैनो जोंनि ओनसोलनि गार्जेनफोरा गोबाङानो दुखिया न'खरनि सुबुं ओंखायनो समाजनि दैदेनगिरिफोरजों बिथांमोना समान बिनि बेलायाव सांग्रां जानो हाया आरो बिथांमोना दुखिया न'खरनि जाहोनाव बा सोलोंथाइया जोंनि ओनसोलाव खम हिसाबै एसेबाबो उन जानानै थायो। नाथाय गोदान जायखिनि गार्जेनफोर दं बे बिथांमोना रोखायैनो एसेबाबो बुजि मोनो आरो गावनि गथ'फोरखौ बयबो मोजां जाजानोखौ लुगैयो नाथाय बिथांमोना गम मोनस्लाबियाव बा मिथिस्लाबियाव खायफा न'खरनि गथ'फोरा बिदि अबस्थायाव थाङो। आं आसा खालामो समाजारि माखासे थासारिफोरखौ मोजां खालामनोबाथाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंनि माखासे मानि दल संगठनजों लोगोसे गासैबो जमा लोगो नांनानै बैफोरबायदि न'खराव थांनानै रोखायै जुदि बुजायहैनाय जायोबा बा गामि दिनै जा जेरै मोनसे ओनसोलखौ लानानै गंब्रै गंबा कलेजफोरखौ लानानै जेरैहाय दा मोनसे सांग्रांथि मेल खालामनाय जादों बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों एसेबाबो मुक्त मोनगोन होननानै आं सानो। आरो देग्लाय बोसोरनिफ्राय बिटिसि सरकारा मोनसे रिहेब सेन्टार 2 बिटिसि ओनसोलाव ड्राग्स जानानै बेबायदि बेंगुरा जाना थानाय गथ'फोरखौ लानानै मोनसे
रिहेब सेन्टार जों खालामनो नागिरबाय थादों आरो आसा खालामो बिथांमोनखौबो जों जाय बिथांमोना बाहायबाय उपाय गैयैयाव बिथांमोना जाय बिथांमोना गोदान मोनसे गोदान जिउ लानानै फैफिननो नागिरदों बेफोरबायदि ओनसोलफोरखौबो जिहेतु बै सुबुंफोरखौ जों जानो गैयै न'खरफोरनिफ्राय लाना फैनानै बिटिसिनिफ्राय दैदेननाय जि रिहेब सेन्टार खुलिनो नागिरनाय बे खुलिनो नागिरनायाव लाखिनानै जों समाजखौ एसे सोलायहोनायाव सरकारनि धोरोमनिफ्राय जों एसेबाबो मदद होनो थाखाय नाजादों आरो खुलुमबाय गिबियावनो आं डिस्ट्रिक्ट हाब फर इम्पावारमेन्ट अमेन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय जानानै गासैनिबो नायगिरिसिम गोजोननाय जासिबाय दिनै इन्टारनेशनेल एगेन्स्ट ड्राग्स एबिउस एन्ड इलिसिट ट्रेफिकिं डेनि सायाव जोङो मोनसे जर'खा हाबाफारि लादों फरायसुलिफोरजों लोगो जानानै बे ओनसोलनि पलिटिसियानफोराबो दंफायो जोंजों बे हाबाफारिया जाबाय ड्राग्स लानानै माबायदि जोंनि ओनसोला गाज्रि जानो हागौ बेनि सायाव जोङो एवार होनो नागिरदों उन्दै फरायसुलिफोरखौबो आरो जोंनि समाजखौबो माबायदि बेनिफ्राय रैखाथि होनो हायो बेनि थाखाय बेजों लोब्बा लाखिनानै मोनसे स्ट्रीट प्ले टीम जोङो इनभाइट खालामनानै लाबोदों बिथांमोनाबो स्ट्रीट प्ले मोनसे दिन्थिदों ड्राग्स लानानै माबायदि जोंनि समाजा गुबुंले जानो हागौ बेनि थाखाय बे स्ट्रीट प्लेखौ लानाय जादों आरो बेजोंनो जोङो बुंनो सानो जे 2 बोसोरनि इन्टारनेशनेल जि मोनसे टीम दोङो ड्राग्सनि सायाव एबुसनि सायाव बेयो जाहैबाय इनभेस्ट इन प्रिभेन्सन एभिडेन्स इज केयार माने जों प्रिभेन्ट खालामनायाव इनभेस्ट खालामनांगौ जिहेतु जोंनि एभिडेन्सआ क्लियार अलरेडि जोङो मिथिखाबाय ड्राग्स लानानै माबायदि गाज्रि जाथाय जानो हागौ बिनिनो लोब्बा लाखिनानै क'क्राझारावबो मोनसे ड्राग्स लानानै गाज्रि जाथाय जादों गावनिनो बिमाखौ बुथारदों होननाय खोनादों बेबो मोनसे जोंनि एभिडेन्स बेबायदि जाथायनिफ्राय सांग्रांथि जानो थाखायनोथ' जोङो बे दिनैनि हाबाफारिखौ लादों जाहाथे ड्राग्स लानानै मा गाज्रि जानो हागौ बेनि थाखाय जों सांग्रांथिखौ होदों बेनि थाखायनो मोनसे जोंनिया दंखायो नासामुख भारत अभियान होननाय बेनि आन्दारावबो प्रिभेन्सननि थाखाय जोङो एवारनेस खालामनाय जायो बेफोरबायदिखौ माबायदि जोङो ट्रिटमेन्ट होनांगौ बेनि सायाव एवारनेस खालामनाय जायो बेबो गासै जोङो डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिस बाक्सानिफ्रायनो जोङो बेखौ बाक्सा डिस्ट्रिक्टआव नायनाय जादों गोजोन्थों एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिव इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।